खुलुमबाय मोनाबिलिनि दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय सासे लाइमोननि गोथै सह'खौ जमुना दैमायाव बोखांनो मोननाय जाथाया मोनसे सोमोनांनाय थासारि लाबोदों। गोथै सह'खौ थांनाय सानखालि एबा मैया 13 जुलाइ खालाराव गीता कल'नीनि गंसे दालांनि खाथियाव थानाय जमुना दैमानिफ्राय बोखांनो मोननाय जादोंमोन। पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गोथै सह'आ सा-सानजा भारतनि थामिनबा त्रिपुरानि मुङा स्नेहा देबनाथनि। जाथाय जायैनि सिगां स्नेहाया गोमानाया 6 सान जाखाबायमोन। पुलिसआ गोथै सह'खौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरनायबो जायो। बेनि गेजेराव लाइमोननिफ्राय गांसे लिरना गालांनाय नटबो मोननाय जादोंमोन। नटआव ओरैबायदि लिरनाय दंमोन दि आं आंनि जिउखौ नागारबाय। आं जोबोद खामानि गैयै। आंनि थाखाय थांना थानाया सहायथाव नङा। बे थिरांथाया आंनि। बेनि थाखाय रावबो दायनिगिरि नङा। रावनिफ्रायबो जेबो फाव फान्दायनाय एबा नारसिननाय गैया। स्नेहानि थैनाय खौरांखौ मोननानै नखराव दुखुनि साया साग्लोबसारदों। 19 बोसोर बैसोनि स्नेहा देबनाथनिया दिल्ली इउनिभार्सिटिनि 19 बोसोर बैसोनि फरायसुलिमोन। दासान्दि जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिबावनो थाखाय पुलिस बिफाना नायबिजिरनायखौ खालामगासिनो। नैथि खौराङाव दङ रायजोआव अखा हायैनि जाहोनाव हालाय-हाफाय जानांदों आबादारिफोरा। गोबां दाब दाब जायगा एबा ओनसोलफोराव भुगिनांनाय बायदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामियावबो अखा हायैयाव दै गैयैनि जाहोनाव दुखुथिया आबादारिफ्रा माइ गायनो मोनाखै। गुबुन फारसेथिं जा एसे गायखांबाय बेफोरावबो अखा हायैनि थाखाय रानलांजोबनो हमदों। मिथिनो मोननाय जादों दि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय समकं, लकलं, बर' आरो केर'नि मिसामारा गामि पन्चायत बोरिमुरि ओनसोलनि गोबां गामिफोराव आबादारिफोरा अखा हायैनि जाहोनाव माइ आबाद मावनायाव जोबोद साननो गोनां आरो जेराव गायनो थाखाय खोथिया फुनानै लाबोनायाबो अखा हायैनि जाहोनाव सानदुं दुंनायजों गोबां खहा जालांदों, जेराव खोथियाफोरा गाज्रि जालांनो सेवलांदों। भुगिनांनाय दुखुथिया आबादारिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला सिगां बोसोरफोराव बेबायदि अखा हाथारै खरान जायामोन होनना बुङो। थामथि खौराङाव दङ हाबा जायै सेंग्राजों सोमोन्दोनि सन्देहआव कानाडा फावखुंग्रि श्रुति मन्जुलाखौ खास्रि-बिस्रि फिसाया बुथारदों। जाय जाथायखौ लानानै बेंगालराव गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला फिसाया हनुमान टानानि मनेसर ओनसोलाव गाग्लोबनानै जाथायखौ खालामदोंमोन। थांनाय 20 बोसोर सिगांनो श्रुतिया अमरीशजों जुलि जादोंमोन, जेराव बिथांमोना जयैनो हनुमान नोगोरनि गंसे भारा न'आव गोबाव बोसोर सिगांनिफ्राय थाबोगासिनो दंमोन। जेराव जाथाया जादोंमोन जेब्ला फिसाया बिसिखौ गुबुन सुबुंफोरजों सोमोन्दो सन्देह खालामदोंमोन आरो थांनाय दान मोनथामसो सिगांनिफ्राय सानैबो गोरोबलायै जादोंमोन, जेराव आलादा आलादा जायगायाव थादोंमोन। दासिम सानैनि गेजेराव मा जाहोननि थाखाय बुथारखो बेखौ गुबै जाहोनखौ मोनथिनो मोननाय जायाखै। फिसायखौ पुलिसआ हमनानै थानायाव लानानै थाङो आरो बेनि सायाव नायबिजिरनाया जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ रायजोआव बिजेपि सोरखारनि हेंथायै दासान्दि सोलिगासिनो गोबां जायगायाव धरना हाबाफारि। बेराफारसे हादोरसा नाङैनो माखासे जिल्लाफोराव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरनि न'खौ फोजोबस्रांदों। धुबरी, गवालपारा, नगाव बायदियाव एभिक्सन खालामनायनि हेंथायै मुस्लिम फरायसा आफाद थामिनबा आमसुआ गोख्रों हेंथा दिन्थिफुंनायखौबो नुनो मोन्दों, जेराव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो रायजोनि माखासे जिल्लाफोराव सोरखारनि बेरेखा एबा बिजेपि सोरखारनि हेंथा दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एभिक्सन खालामजानानै न' गैजायै एबा न' सिमफाय जानाय सुबुंफोरा बिटिआरनि सिङाव गोबां राहाजों हाबनो सानदोंब्लाबो बिथांमोना हाबनो हानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा। बेनि थाखाय रायजो सोरखारजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोम जिल्ला खुंथायखौ गोख्रों नोजोर होनो खावलायदों दिपेन बर' बिथाङा। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय जादों। महाराष्ट्रनि संभाजीनगराव गंसे सोरखारि देहा फाहामसालियाव सासे जोनोम जागोदान उन्दै खुदिया गथ'आ सोमोनांथावै जिउ गोमादों। नाथाय जिउ गोमादों बेखौ लानानै दासिम सन्देहआव दं। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला चामी रामानन्द्रनि सोरखारि सावस्रि फरायसालिमा आरो देहा फाहामसालियाव बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन, जेराव सासे 31 बोसोर बैसोनि आइजोआ 7 जुलाइ खालि 900 ग्राम लिरथायनि सासे गथ' जोनोम होदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 27 सप्ता गोर्बोआव थानायनि उनावनो गथ' जोनोम होदोंमोन। नाथाय देहा फाहामसालियावनो थैनाय जाथाया सोमोनांनाय थासारि लाबोदों। उनाव फबनायनि सिगांनो गथ'खौ गोथां मोनदोंमोन।
24 घन्टानि उनाव गोथां थासारियाव मोननायबो जादोंमोन, नाथाय माखासे बिजोङाव थैबाय होनना फोसावदोंमोन। बे जाथायखौ लानानै गोबां सोंलु सिखारदों, जेराव मा जाहोननि थाखाय बेबादि थैखो? सोरबासो फाव फान्दायनानै बेफोरबायदि बुथारदों नामा? बेखौ सन्देह खालामनाय जादों। दाबिखौ मानियाब्ला फैगौ 17 जुलाइ खालाराव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुइटमेन्टनि एडभार्टाइज बिलाइखौ सावगोन। बे बाथ्राखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि इलेक्टरेल रलखौ बर' रावजों फोसावनाय, आसाम जुडिसियेल सार्भिसनि आन्जादाव पेपार 50 नम्बर सोसननाय आरो बावैसो सिगां गुवाहाटी हाइ कर्टआ आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव खुंनो लानाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुइटमेन्टनि आन्जादाव बर' रावनिफ्राय पेपार 20 नम्बर सोसननाय दाबिफोरखौ लानानै मानगोनां क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन IAS नि गेजेरजों गुवाहाटी हाइ कर्टनि रेजिस्ट्रार, गुवाहाटी हाइ कर्टनि चिफ जास्टिस आरो आसामनि इलेक्शन कमिशनसिम गोसोखां बिलाइ गथायो। एबसुनिफ्राय पुलिसआ नुसुंसे रायजो त्रिपुरायाव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों। धलाई जिल्ला पुलिसआ गंसे ट्राकआव सिग्रोमनाय हाबाफारिनि उनाव गान्जाखौ जब्द खालामनो हादोंमोन। मोनसे पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला कमलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय चौमुहानियाव नायबिजिरनाय समाव पुलिसआ रेजिस्ट्रेशन नम्बर WB 11C6078 नम्बरनि टाटा 1109 ट्राकनि मोनसे नाम्बारनि गारिनिफ्राय 31 पेकेट गान्जा जब्द खालामदों। समबारनि मोनायाव खालामजानाय अपारेशनाव 310 किल'ग्राम गान्जाबो जब्द खालामनो हादोंमोन। बेनि अनगायैबो पुलिसआ गान्जा फालांगिनि दायाव ट्राकनि सालायगिरिखौ खानाय जादों आरो ड्राग्स रोगानायाव बाहायजानाय ट्राकखौबो जब्द खालामो। बेनि सोमोन्दै पुलिसआ कमलपुर पुलिस थानायाव NDPS आयेननि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला बेखौ मिथिनाय जादों दि गान्जानि बेसेना त्रिपुरानिफ्राय गुबुन रायजोआव जगायनो थाखायमोन, जेराव बेखौबो मख'नाय जादोंमोन दि हमनो हानाय गान्जानि बेसेना माखासे लाख रां जागोन। सुरपताराव मोसौ बुथारनाय आरो मोसौनि बेदरनि बेरेखायै सुरपतार जामा मस्जिद ससाइटिया मोनसे गोनां थांखि लादों। बेनि अनगायैबो सुरपतार सोहोरनि जामा मस्जिद ससाइटिया मोसौनि बेदरखौ होबथादों। मख'नो गोनांदि सुरपतार जामा मस्जिद ससाइटिया 2021 मायथाइनि आसाम सोरखारनि मोसौ रैखाथि आयेननि सिङाव मोसौनि बेदर होबथानाय आयेनखौ आबुङै हेफाजाब होदों। बेराफारसेथिं सुरपतार नोगोर जामा मस्जिदआ गासैबो जमातनि सोद्रोमाफोरजों बाहागो लानाय मोनसे सुबुं जथुम खुंफुंदोंमोन। बेयाव मख'नाय जादोंदि आरो थिरांथा लानाय जादोंदि लोगोसे गोबां गोनांथार थांखिफोर पास खालामनाय जादोंमोन। थांखिफोरनि बायदिब्ला मोसौनि बेदरनि फालांगियाव नांथाबनाय सुबुंफोर आरो हटेलफोराव मोसौनि बेदर फानग्राफोरखौ आसाम सोरखारनि मोसौनि बेदर होबथानाय आयेनखौ आबुङै फालिनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसे बयखौबो मोसौनि बेदरनि फालांगिखौ बन्द खालामनो खावलायनाय जायो। इयुनाव जुदि सोरबा जथुमाव होनाय थांखिफोरखौ नेवसियो, अब्ला बै सुबुंनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जागोन होन्नाबो बुङो। समाजाव सोलिबाय थानाय फेग्रा मुवा बाहायनाय, खोमसि फोथायनाय आरो उन्दै बैसोनि हाबा जानाय बायदि जेंनाफोरखौ बुंथिनानै सुरपतारनि गासैबो मस्जिद आरो माद्रासाफोरनि गाहायफोरनि नुजाथिनायाव सुरपतार टाउन जामा मस्जिदनि सोरगिदिं बे जथुमाखौ खुंनाय जादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।